हाय लोगोफोर आं जाबाय बिबारी नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो दाबावदे लोगोफोर थेंक इउ पापि गथ' थंगालि गथ' बैथालि गथ' मानो फैफिनखो नोङो हा हौवाजों खारसन हैनायानो आयै आंखौ मानो बिदि बुंदों आं रावजोंबो खारसन हैयाखै आंखौ खावनासो लांदोंमोन हय दे बेथि हय नोङो जुदि गावगाया थाङाबा रावबो हौवाया नोंखौ खावना लाङा मोनथिबाय बिफाया एसेबां बेरामाव गोलैना दङ बिफाखौ सिन्थानो गारै हौवाजोंसो खारसन हैनो क्लाब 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 क्लाबै आयौ मा रखम लैजागै गथ'लै नोंलाय आयै आंखौ गेबगाङा खावनासो लांमारदोंमोनलै नों मानो बुजिया नै बिदानोबो कसमबो खोमा खेबदों आंखौ गेबगाङा खावनासो लांदोंमोन आं खारसन हैयाखैथ' आयै नोंसोर नोंनि नंखाय कसमखौ मानिगोन नोंसा नोम्मा मदर गैया नोंनि कसमलै आयै नै मा कसम थगाय माराखै आङो सयब गथ' बैखालि गथ' नोङो बिमानिबो नंखाय कसम जायो आफा नुदोंना आइया आंनि बाथ्राखौ मानियाखै आं खारसन हैयाखैथ' आफा आंखौ खावनासो लांदोंमोन सिरि था कुकुर गथ' साल्ला लाजिनो रोङि गथ'सो नोङो बा नों खारसन खालि आङो कटक बेराम गोदोराव गोलैना दङमोन आंखौ हस्पिटालावसो लांदोंमोन नोङो आरो आंखौ नायनो थांनो गारै आंखौ सिन्थानो गारै नोङो हौवाजोंसो खारसन हैनायमोन थां मानो फैफिनदों न'आव हा जेराव थांदोंमोन बेयावनो थांफिन सोर हौवाजों थांनायमोन नोङो थांफिन सोर गेबगां ना सेबगां दानो जल्दि थांफिन जायबा हौवानियाव खारसन हैदोंमोन बै हौवानियावनो थांफिन जोंहानि न'आव नोंनि थाखाय जायगा गैला आइलै आफालाय मानो बिदि बुंदों नोंसोर आंनि बाथ्राखौ मानो मानियाखै आं खारसन हैयाखैमोनलै आंखौसो खावना लांफैदोंमोन नोंसोर हस्पिटालाव थांनायाव रावबो गैयियाव सानै लोगो नांनानै गेबगाङा आंखौ खावफैदों नों मिन्थिगौ ना मानो मानिया नोंखौथ' हाखु दाखु एसे खावना लांदोंमोन खोना होमबालाय बेगखौलाय नोङो बोरै लांनो मोनखो ओमफ्राय नोंनि गानग्रा जिफोरखौ हा बे बेगा आंनि नङा गेबगां बिनानावनिसो आयै आंनिनो सेम एखे नुयो जेरै था असभ्य गथ' साला नोंखौ एसेबांबो बिदि सानाखैमोन आङो मिथिबाय थंगालिनि सायाव नोङो थंगालिनि सायाव मा नायबाय थाखो थां होनदों नोङो न'आव थानो मोनला बेयाव जायगा गैला नोंनि थाखाय थांदो जाल्ला जोंफोरनि गन्थं हास'नो फैदों नोङो मान सनमान गासैखौबो जाजोबना होगोन नोङो बिमा बिफानि खारसन हैयाखैमोनलै मानो बुजिमोना आंखौ खावना लांदोंमोन होनबाबो मानो बुजिमोना नोंसोरो जोंसै बेनिफ्राय थांनोबा थां आं नोंनि मोखां नायनो बाबाय मोनथिबायना नोङो जुदि आंनि न'निफ्राय ओंखारलाङा दानो नोङो आंनि थैनाय मोखां नुगोन बेफोरखौ मा बुंखो नों आयै नोंसोर मा आंखौ फोथाया नामा मानो फोथाया गावनि फिसाखौनो मालायनि फिसाफोरखौ फोथायनो हाबाबो नोंखौ फोथायनो हाया जोङो सिगांनिफ्रायनो मोनथिखागौ नोंदि मा रखम मा आखलनि खालि हौवाफोरनिल' क्लाब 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 आयै जानो हागौ आं मानसिया एसे थंगालि थेवब्लाबो आङो गेबगांजों खारसन हैनो होननानै हैयाखैमोन बेसो आंखौ खावना लांदोंमोन आइ आफा नोंसोरो फोथायबाबो फोथायाबाबो आं सैथो बाथ्राखौसो बुंदों दोन नोंनि सैथो बाथ्रा नोंसोरखौ साला जोंफोर उन्दैनिफ्रायनो खस्थ' खालाय देरहोबाय गेदेर गोलाव खालायबाय फरायहोबाय दा आरो जोंफोरखौनो नाङा जाबाय हा बिमा बिफाखौ थां बेनिफ्राय दानो थां नोंनि बे गेसा महरखौ जोंफोरनो दिन्थिबाय थानाङा मा नोंसोरो आंखौ गेसावसो सानो नामा जागोन दे आङो बे न'आव नोंसोरनि न'आव सानसे नङा 1 मिनिटबो थाला थांसै आङो नोंसोरनि गेसाव फिसाजो गाज्रि फिसाजो नोंसोरनो थाफानो समाय आंखौ आं बायदि गियान गैयै आं बायदि गाज्रि फिसाजो थाला नोंसोरो मोनला आंखौ आङो मालाबाबो बे न'आव गिदिंफिनना फैफिनला नाङा फैनाङा नोङो फैनाङा सुसो नोङो जोंफोरनि सु जागोन दे आयै दिनैनिफ्राय नोंसोरनि इसुआ गबाय थादो आइ आफा थांसै आङो पाप
गथ'आ पापि गथ'आ साला बिफाया बेमाराव गोलैनानै थैनो नागिरदों बियो हौवाजोंसो खारस'नायदों एसेबां हौवानि क्लाब क्लाब साला बिमा बिफाखौ नाङा दा अबाव थांनो आइ आफाया आंखौ एसेबां गाज्रि सानथारो आंनि गावनि आइ आफायानो आंखौ फोथाया आंखौलाय दा सोरथो फोथायबावनो आं दा अबाव थांनो अबाव थानो सोरनाव थानो आं दा गेबगांलायनायावथ' थैबाबो थांगोनला आङो गासैबो गेबगां बुन्दानि थाखाय जाजोबदों गेबगां पापि नोंनि थाखाय आंनि लाइफआ बरबाद जाबाय नोंखौबो गारागोन सनसेबाबो नायना लागोन नोंनि थाखाय जोंसेया दिनै अरायसिलाय जादों नोंखौ नायना लागोन आं दा आं सोराव थांनो खाथियाव रावबो आलासिबो गैया बेसेबां गुवाहाटि नलबारिफोरावसो दङ आं दा मा खालायनो अबाव थांनो आं दा र' नङाबा फोजोंसारनानै आयंखौनो फन खालामनि र' बिसोरो आंखौ थांनो जायगा होनोबो हानाय बिसोरनि न'आबो आरो बेसेबा गोजाना आंथ' हारसिं थांनो हाखानाय नङा सोरबाफोर लांफैनांगोन आंखौ माथो आयंजों फन नाङाखै लैथोसिनि नाम्बार दङ र' लैथोसिनाव खामनि फोजोंसाराबोथ' आंखौ लांफैनाय नङा आयंआ लांफैगोन आंखौ र' लैथोसिनावबा नाङोना नाङा फन खालामनि र' ना बेबो सुइस अफसो खालामना लादों नांदों र' रिं जादों मायो हा नोंलाय मानोथो फैफिननांगौ खारसन होनायानो बिदि फैफिनलायो आरो खारसन होयाखैलै आंखौ खावनासो लांमारदोंमोन लैथोसि नोंसोर मानो रावबो फोथाया आंखौ माबा आयंआलाय आंखौ लांफैनांगौमोनलै आंखौ न'आव थानो होआखै मा नोंखौ लायनांगौ आइखौ गैया होननानै थगायनि र' आइया गैया माथो आइया गैया आलासि जानो थांदों गैया आयंआ होमबा आंखौ सोर लांफैगोन दा फोजोंसारखौ बुंनाय आदाबो गैया फन खालायना लिंनाय आदायालाय दा अबाव फैबावनो फैया मालायबा बिबो आलासि जानो थांदों मा होनबालाय आंहा मा जागोन आं दा मा खालायनो आं दा अबाव थांनो अबाव थाहैनो नोङो गाबनाङा नोङो जायजोंबा थांदोंमोन बेजोंनो थाहैथां नोङो फैनो नाङामोन मानो फैफिननाय नोङो नोंखौ अनगोन दे नोंखौ मार मोजां मोनो खोना बेनिखायनो नोंखौ लांदोंमोन बियो थांफिन नोङो थांफिन माबा लैथोसि माबा बेखौनो बुंबाय थायो खैफोरबो हाबा जानो हाया आंनिजों दिनै फोजोंसारखौ फन खालायनाय आंखौ लांफैनो अननानै लैथोसि फैनाय नङा लोगोजोंसि अबाव फैबावनो मालाय बेसेबा गोजानाव आलासि जानो थांदों आरो हाबाबो दङनो होमबा आं दा मा खालायनांगौ आङो लामायाव थानांगौ नामा नङाबा जोंसि नोङो बै नोंखौ खावना लाग्रा सेंग्राजोंनो थांफिनदोलै माने बुजि मोनो आङो नोंनि माबाफोरखौ बुजि मोनजोबो थेवब्लाबो दा दि उफाय गैयाना नोंखौ दा नोंसा आइ आफायाबो न'आव थानो होलाबा माथो खालायबावनो नोंसाथ' आलासिफोराबो बेसेबा गोजान गोजानावसो दङबा नोङो थां बै गेबगां ना मा बुङो बेजोंनो थांदो थां थाङालै लैथोसि दिनै खेबसेल' फोजोंसारखौ खेबसेल' बुंनाय नायनाय खिथानि फैनोबो हानाय आं दा मा खालायनो मा बुंहरनो नङाबा फनखौनो दाननानै अफ खालायना दोननोसैलै हेलौ लैथोश्री हेलौ लैथोश्री हेलौ लैथोश्रीया आंनि फनखौ दानना होबाय नोंसोरो आंखौ बयबो हालायाथानि खालायदों दिनै आं दा मा खालायनो सोरनाव थानो न'आवबोथ' थानो होखाला आंखौ आरो थालाबो होनना बुंना फैखाबाय आङो आं दा मा खालायनो सोरनाव थामारनो आं दा मा खालायमारनो आंखौ रावबो सैया आं
आंनि लाइफआ दिनै गेबगांनि थाखाय थे जाजोब्बाय थौदो जोंसै थांनोसै बिदि लामायाव जिरायना थाबायना नोंलाय मा लाब मोनगोनसै गासैखौबो नायना लागोन आङो सासे नायना लाजोबगोन आङो फार्स्टआवनो गेबगां नोंखौथ' गारखाया आङो आंनि आइ आफा फोजोंसार लैथोस्रिलानि आयं गासैखौबो बदला लागोन आङो खिथेर थौदो जोंसै दानियाबा थांसै जा जायगायाव थांनांगौ बेयावनो थौदो